ओइ रामोनदा लायला लगायलाय बिसाया बर' सावथुन मुलुगनिफ्राय एरख'नानै दोननाय महरगिरि मनीष आरो टमिनि साजाखौ बोखांनानै लाबाय। लोगोसे गेमस्रि दैमारिखौ बर' सावथुनाव खामानि खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आरो दिनै मोनसे खौरां फैदों। आं माने भिडिअ खालामनाया गोबाव जायोमोन, बेनिखायनो आं बे खौरांखौनो होलाबायबाय आरोना। जियानो जा भिडिअखौ गोबावजोंबाबो होखानांगोन। मानोना इउटुब चेनेल दंखायो, भिडिअखौथ' होखाथारनांगोन। दा जियानो जादोला जों जेबो गोबाव खालामालासिनो बे टपिकखौ बेखेवनोसै। बे टपिकआनो जाहैबाय साथाम बर' एक्टर बा महरगिरिफोर जायनि मुङानो जाबाय गेमस्रि दैमारि, टमि नार्जारि आरो मनीष सरगियारि। बिथांमोननि सायाव बिसाया बा जोंनि बर' इन्डास्ट्रिया मोनसे गोदान थांखि लादों। आरो बे गोदान थांखियानो जाहैबाय बिथांमोनखौ एरख'दोंमोन बिसाया। दा बिथांमोनखौ बिसाया बिसायाव सावथुन खालामनो थाखाय चान्स होफिनबाय बा खाबु होफिनबाय। दा बेनि सायावनो मैयाहाय निउसफोरा गोसारगासिनो दङ। बे निउसखौनो नायबानो जाबाय। अब्ला लोगोफोर माखासे भिडिअखौ नायग्रोदो। बिथांमोनखौ निमाहा होबाय। दा बिथांमोना सावथुनाव ओंखारनो मोनसिगोन। सिगांहाय बिथांमोनखौ माखासे गाज्रि खामानि, माखासे भाइराल मा आरोना बेफोरबायदि ओंखारदोंमोन जाहैबाय। बेनिखायनो बिथांमोनखौ एरख'दोंमोन। दा बिथांमोना हाबफिनबाय। आरो हाबफिननायनि सिगांबो गोबां बिदिनो दावराव दावसि जागासिनो दंमोन। दा बे दावराव दावसिया जागोन ना जाला बेखौथ' मिथिला। दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे जोबथायाव खोन्थाहरबानो जाबाय। दा माखासे भिडिअखौ नायग्रोदो। बिसाया बर' सावथुन मुलुगनिफ्राय एरख'नानै दोननाय महरगिरि मनीष आरो टमिनि साजाखौ बोखांनानै लाबाय। लोगोसे गेमस्रि दैमारिखौ बर' सावथुनाव खामानि मावनो खाबु होनायनि थांखि आजावबाय बिसाया। थांनाय सनिबाराव नोगोरमानि बेहरबारि सकनि सनकसि सनालि संगआव कामरुप मेट्र' जिल्ला बिसानि बानजायनायाव मिरु बिसाखौ लाफानानै मोनसे मावसुमा मेल खुंफुंजालाङो आरो बे मेलाव मनीष सरगियारि आरो टमि नार्जारिनि आर'जलाइनि सायाव गुबैयै सावरायलायनाय जायो। मेलाव मनीष आरो टमि बिथांमोनाबो बाहागो लायो आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव अरायबो बिसानि नेमखान्थिफोरखौ फालिनानै सावथुन मुलुगाव आगान होलांगोन होननानै बिथांमोना खोथा होयो। आरो थांनाय 19 जानुवारियाव उदालगुरिनि मिउनिसिपालिटि हलावबो उदालगुरि जिल्ला बिसानि बानजायनायाव मिरु बिसानि मोनसे मावसुमा मेल खुंफुंजालाङो। बे मेलाव गेमस्रि दैमारिखौ बर' सावथुन मुलुगनिफ्राय एरख'नानै दोननाय साजाखौ बोखांनानै लायो बिसाया। इयुनाव गेमस्रि दैमारिखौ बर' सावथुनाव खामानि मावनो खाबु होनायनि थांखि आजावो बिसाया। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ। मा बुंखो मा माखो गासिबो खोथाखौनो। दा नोंथांमोना बेनि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो? ना मोजां जादों ना गाज्रि जादों, ना बिसानि थांखिया मोजां जायाखै बा मोजां जादों, मा बाथ्रा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। गोजोननाय थाबाय। आं खालामनानै बाय ओमफ्राय आगान खनसे खोन्थाना होदो खनसे। मा मुंमोन? जयापि बसुमतारी। बिथांनि मुङा जाहैबाय जयापि बसुमतारी। बिथाङा गपाल बर' दानि बावैसो भिडिअ बानायनाय बिनि फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दं दा। गोजोननाय थाबाय नोंथांसिम। नैबे अमा बेदरबो फानदों। अमा बेदर बायनोसै नामा? बाया नामा दिनै सरस्वती फुजा? दामखौल' सोंदो, बायनांगौ गैया दिनै मानोना मिरामिससोखा।